सासे बर' बिमानि राव जे जोंखौ बेफोरबायदि मान बावगोन आरो जोंखौ बेफोरबायदि बरायगोन होननानै माब्लाबाबो जों सानफेराखैमोन। बे बाथ्राखौ बुंदों मोनसे समाव 1955 इं मायथाइनिफ्राय लानानै 1986 इं मायथाइसिम गोदान दिल्लीयाव सुबुंखान्थि सान आरो उदांस्रि सान आरो गुबुन गुबुन हाबाफारियाव मोसाहैनाय सासे बर' महरगिरिया बरादावनि खाफालाव बेबायदि जागोन बेबायदि मोनगोन आरो बिदि एथ' मोजां रंजा खुसियै जोङो बेबायदि BTC नि गाहाय चिफनिफ्राय बिदि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन बा मान सन्मान जोंखौ होगोन बा मान बावगोन जों बिदिबो सानहराखैमोन। थारैनो BTR सोरखारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारिजों होननानै मख'नांगोन। मानोना बे समाव गोलाव समनि उनाव बैफोर महरगिरिफोरखौ जाय बर' हारिखौ बै समाव दैदेनदोंमोन एबा बिथांमोनानो बर' हारिखौ बा बर' हारिनि जानानै बिथांमोना मोसानानै दिन्थिफुंहैदोंमोन आरो बर' हारिखौ बे समाव हादरनि दरबाराव लांदोंमोन आरो बैफोर महरगिरिफोरखौ BTR सोरखारा मैया बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ लानानै सासे बर' बिमाया दुखुजों आरो जोबोद गोजोननायजों बुंथिना होदों जे बिथाङा बुंदों एरैहाय जे बे समाव जोंखौ जे बेफोरबायदि बरायगोन जोंखौ जे बेफोरबायदि मान होगोन जों माब्लाबाबो सिमाङावबो सानफेराखैमोन होननानै बुंदों सासे बर' बिमाया सासे बर' महरगिरिया बे बाथ्राखौ बुंदों। थारैनो मख'नांगोन जे गोलाव सम जे बैफोर महरगिरिफोरखौ बा बै महरगिरिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय बेफोरबायदि हाबाफारि लायाखैमोन। जाय बर' हारिनि थाखाय बा बर'नि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंहैदोंमोन हादरनि दरबाराव बे हादरनि दरबाराव दिन्थिफुंहैनाय बे महरगिरिफोरा ओरैनो गोग्लैसोनानै दङमोन। थामहिनबा बर' हारिनि गेजेराव बिथांमोनखौ सिनायथि महर होनो हायाखैमोन। नाथाय BTR सोरखारनि दैदेननायाव BTR नि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बैफोर महरगिरिफोरखौ बुरखांनो थाखाय बे समाव BTR सोरखारा नाजादों आरो जायखौ नोजोर बोनानै मैयानि सानाव 1955 इं मायथाइनिफ्राय 1986 इं मायथाइयाव जाय बिथांमोना हादरनि गोदान दिल्लीयाव सुबुंखान्थि सान उदांस्रि सान आरो गुबुन गुबुन हाबाफारियाव बर'नि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंहैनाय महरगिरिफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों आरो बे मान बावनाय हाबाफारियावनो सासे बर' महरगिरिया सासे बर' बिमाया गोजोननाय फोरमायदों BTR नि खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ। थारैनो बाख्नायनांगोन जे बे समाव प्रमद बर'नि बेफोरबायदि मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै बेफोरबायदि मोनसे जारिमिनारि मोनसे गोसोखांथि होनायखौ जोबोदनो बाख्नायनांगोन आरो बे समाव महरगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोदनो मोनसे थुलुंगाखां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोना बुंथिदों जे बे समाव जों बै समाव मोसानाय दिन्थिफुंहैनाय आरो बे आयदानि सायाव बे महरगिरिफोरा गोबां जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोनदों। मख'नांगोन जे थांनाय गोलाव सम बर' हारिनि खुंथाइ गोहोआव थानाय हाग्रामा महिलारिनि समाव बिथांमोना बेफोरबायदि हाबाफारि लानायखौ मोनाखैमोन। जायखौ लानानै बे समाव बिथांमोना खुसिनि महर बा खुसिनि मोनसे बाथ्राजों बुंथिदों जे जोंखौ बेफोरबायदि बरायगोन बा मान होगोन जों सिमाङावबो सानफेराखैमोन आरो जायखौ लानानै बे समाव BTR नि खुंगिरि प्रमद बर'आ मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै बिथाङा खामानि मावदों आरो बेनि थाखायनो बिथांखौ साबायखर बावहोनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव नायस्रि ब्रह्म बिथाङा बा बर' महरगिरिया बर' बिमाया बे समाव आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। जोंनि भाग्यआव जोंनि बरादावनि खाफालाव बेबायदि जागोन बेबायदि मोनगोन आरो बिदि एथ' मोजां रंजा खुसियै जोङो बेबायदि BTC नि गाहाय चिफनिफ्राय बिदि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन बा मान सन्मान जोंखौ होगोन बा मान बावगोन जों बिदिबो सानहराखैमोन आरो जोंनि गोसोआवथ' जेबो लुबैनाय थाखाया
आरो जेबो लुबैनाय जोङो नाजावफेरनो मोनाखै आरो बिटिसि सरकारा सिबा जोङो गोदो गोदायनिखौ गोसोखांनानै बिदि होदों बिराद मोजां मोनदों जों बिमा हिसाबै बिबै हिसाबै जों बेफोरखौ आजावदों बिराद मोजां मोनदों आरो बेनिफ्राय मोनसे खोथा गोदो गोदाय बिदि होननानै मिन्थियोबा जोङो गोदो गोदाय बिराद खस्थ'मोन मोसाग्रा होनबानो लासिं सिं जायोमोन जोङो बयनिबो सानथ्र'हायै निन्दा खोनासंनाङोमोन बयनिबो सानथ्र'हायै निन्दा होनायखौ जोङो मोसेबनानै थानाङोमोन जों मोसानाय होननाय बा मोसानांगौ बा मोसाथारनाय बिदिखौ जोङो परिसयखौनो होनो लाजियोमोन मानो होनना बुंबा बयबो निन्दा होयोमोन मुगैयोमोन नोंसोरखौ सोर बिहामजो लानो नोंसोरखौ सोर हौवाया लानो हाबा ओमफ्राय गोदोनि दिनाव हाबा जायाबा रायजो जानो हाया थांनानै थानो हाया मानो हाया दानि नोंसिनि दिनाव दानि हिनजावफ्रा हिनजावबाबो हारसिं गसंनो हायो खारन माबा मोनसे मैगं फाननो हागोन माबा मोनसे ना बेदर फाननानै फायखारि बेफारि जानानै जानो हागोन खिन्थु जोंनि बै समावथ' बिदि नङा जोङो 1957 जों बागुरुम्बा मोसानानै फार्स्ट प्राइज मोनबोदों जोङो बुरजा दंथारो माने जोंनि गामिनि ख्रिस्टि पार्टि दंखायो नालाय गामिनि मास्टारनि फोरोंनाय दैदेननायाव ओमफ्राय बे समाव जोङो माने गामिनिया थोआ आरो एफा गिदिर नोङो दिल्लीनि पार्लामेन्टनि स्टेजाव मोसानांगौआथ' बुरजा नांगौ 22 जन हिनजावफोर नांगौ आरो दामग्रा देग्रायाबो दस्रानिफ्राय फैदेरनाय बिदिजों जोङो बिराद बुरजा थांनाय जादों ओमफ्राय जोंखौ जोंनि माबायाव जेनेबा गामिनि ग्रुप लिडार कालचारनि ग्रुप लिडार दंखायोमोन मोसाग्रानि आदा जगेन ब्रह्म बेनिफ्राय मोसानायनि ग्रुप लिडारा आदा प्रसेनजित लांदों जोंखौ ओमफ्राय माबानि पाब्लिसिटि डाइरेक्टरा रुद्रु बरुवा लांदों जोंखौ शिलंनिफ्राय बे समावथ' शिलंआवसोमोन नालाय बेनिफ्राय बिदि लांनानै जोङो हजोंहाय सहैनानै बिदिनो गोबाव थानांहैदों आरो गोदोथ' जोङो गुवाहाटिसिम धुबुरि ट्रेनजों थांनांगौ ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय अल आसामनि ट्राइबेलफोर गासिबो रिजार्भेसन जाखाजोबनाय ओमफ्राय गोदो गारि फिसाजों जोङो लखनौसिम थांबाय ओमफ्राय लखनौनिफ्राय गारि गिदिर थांनांगौ आरो गारि गिदिराथ' बावाखै जोंनाव फैनाया ओमफ्राय लखनौनिफ्राय जोङो गारि गिदिरजों थांनायाव सानसे जों ओंखारनानै स्टेसनाव राननांहैयो ओमफ्राय स्टेसनाव जोंखौ जायनो बेनो आर्मि अफिसारबाबो माबाबो थांलाय फैलाय नायो आरो दख'ना गाननाय आरो खाम जथा लानाय खामफोरखौ बेनिफ्राय जोंखौ मा खालायो बर'खौनो होना बर'खौ मिन्थिया आरो नेपालि माबा मनिपुर नागा लुसाइ होनै होनै थाङो आरो बिदिनो नायफैयो आरो फैफिननाय मा जाथि जाथावौ बेबायदि आरो जोंथ' बे समाव हिन्दीबो रोङा जेबो रोङा खेबबेसे माने फार्स्टआवथ' बेखौ मोनबोबाय ओमफ्राय बिनि 1956 जों उन्दै उन्दै बे समाव जोंनिख्रुइ देरसिनफ्रा माइ गायनाय मोसाहैदों माइ गायनाय मोसाहैनायाव बिसोरो सेकेन्ड प्राइज मोनबोदों ओमफ्राय बिसोर सेकेन्ड प्राइज लाबोनायना बिसोरखौ ग्रुप लिडार हिसाबै लांनाया गामिनि ग्रुप लिडार जानानै लांनाया गुमै चक्रमणि ब्रह्म आरो बेनिफ्राय माबानि मोसानायनि क'क्राझारनि ग्रुप लिडार जानाया माबा लांदों आरो गुमै मदाराम ब्रह्म कमल कुमार बिफा बिनि फिसाजो रानि गुनि होननाय बिसोरबो मोसाहैफादों लांफादों बेनिफ्राय बिसोरखौ लांनाया पाब्लिसिटि डाइरेक्टरा बिश्वेश्वर चौधुरि लांदों आगयना आरो बेनि उनाव 1958 जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि लांफैदों बे समाव जोङो लेखा फरायै रोङै जाम्बि गोजाल' 6 जन थांदों फरिखा खाथि होननानै रावबो हगारा ओमफ्राय बेहाय लांनायाव जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि मा नाम जों मिथिया महन्त टाइटेल लांदों आरो बेवहाय आङो उन्दैसिन आंनो ओमफ्राय बिदिनो गाननाय जोमनाय जोंनाथ' गोदो खानायफ्रा गोलाव गोलाव बेनिफ्राय जोंखौ बे समाव
माबा भारत माथा खालायदों आंखौ ओमफ्राय भारत माथानि फट'फोरखौबो जोङो मोसाग्रा होननो लाजियो नालाय जों लाबोआखै ओमफ्राय सम्भब दाबो बे माबायाव रेलवे डिपार्टमेन्टनि मिउजियामफ्राव मोननो हागौ दाबो बे फट'खौ माने भारत माथा जानायखौ आरो ओमफ्राय भारत माथा जानाय रेलवेनि जोंखौ लांबा माबाया मा होनो झालुवारि नङामोन मालिगावमोन बे मालिगावआव माबा पेरेड गेलेनाय फोरोंहैग्रोदों जोंखौ ओमफ्राय पेरेड गेलेनाय फोरोंहैनानै बेनिफ्राय जोङो जेबो रोङा बिदिनो ट्रेनिं सेन्टाराव नालाय जोङो हारसाबो रोङा थाम्फै अरनाय माबा अरनाय बेसेबांबा गयनि जौसिनावसो जाहोनाय भारत माथायाबो ओमफ्राय हाजार हाजार बिघा माबायाबो अल इन्डियानि ट्रेनिं सेन्टार ओमफ्राय दाना थाम्फै अरबाबो मोदोम सोमाव मोना नालाय खालि बे फोरोंनाय समाव बिस्राम होनबा ओरै ओरै जालाबायनो मोननायखौल' माला जा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिन थांनाय गिबि खोन्दोआव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन बड'फानि उन्दै समनि जिउ जारिमिनखौ बे बाराव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लाइमोन समनि थुलुंगाखां मोजां मोननाय बिजाब लिरनाय आरो फरायनाय आरो मा जाहोनाव बिथांखौ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय बाध्य खालामदोंमोन बिथांजों सोर सोर गेदेमा दैदेनगिरिफोरा दंफायोमोन आंगोसिन दैदेनगिरिया सोर सोरमोन गासैखौबो बे बारनि नैथि खोन्दो फोसावथायनि गेजेरजों नुनो मोनगोन गुबुन गुबुन खौरां बिजों सेटेलाइट एबा डिजिटेल चेनेलफोरनि बयनिख्रुइबो गिबिसिन बड'फानि उन्दै समनिफ्राय लानानै मुंख्लं जानाय समसिम गासै जिउ जारिमिनखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय थादों बेनिखायनो नोंथांमोनहा बड'फानि नैथि खोन्दो एबा लाइमोन जिउ जारिमिनखौ मिथिनो थाखाय फैगौ रबिबारनि मोनाबिलि 8 रिंगायाव नायनो दाबाव।